Teman जोंहा दिनै सयाबिनजों ओमफ्राय कफि गरसि थालिर फान्थाव अनेकथा लागायनानै दिनै लाब्रा एवनो नागिरदों आं लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। नै आं गंलायलांबायसो मबाइल दोनग्रा स्टेन्डबो गैया आरोना लोगोफोर। नैबेनो आंना ओंख्रिया। दा थाव सेरनोसै आङो। आंना संनाय स्टाइला बेलेग आरोना लोगोफोर। थाव बेरदेरनायखौ गियोहाय आङो बेखायनो बिदि खालामनानै ओरैबायदि गोसा बेरखायोना थावआ, ओंखायनो बिदि खालामनाय जायो आरो। ओमफ्राय लोगोफोर नोंस्रा मा ओंख्रि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। दिनै आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो दे लोगोफोर। आंना ओंखाम संग्राया बारा मोजां नङा, दाबो कमप्लिट जायाखै। ओरैनो जास्ट सयाबिनखौ होनोसै।